दानख' ओइ दानख' दै गिलासे लाबोलाय। नै माहाजोन, दैया लोंदो। दै गुसुखौ लाबोखो ना दै गुदुंखौ लाबोखो नोंलाय? मिथिया माहाजोन, आं दै गांथ'वाखैना, बेनिखायनो लोंनाय नायासै आं। गुसु नांगौब्ला गुसु खालामना होनो हागोन आं माहाजोन। नोंलाय बेखौलाय बोरै गुसु खालामनो हागोन? हायो माहाजोन हायो। बे दैखौ गिसिबजों सिबसिन सिबसिन सिबनानै गुसु सुग्लायलायनाय खालामना होगोन आं। मा जाम्बा जाम्बा राव बुङो नों? दैयाखि गिसिब सिबबा गुसु जागोन बि? जायो माहाजोन जायो। माथो जों गोलोमबा गिसिबजों सिउ सिउ बार सिबबानो गुसु आराम मोनो। थिग बिदिनो दैखौबो सिबबा दैयाबो गुसु जागोन। नोंनि खोथा बुंनाय आरो साल खुन्था रोदा रज'नाय एखे, जेबो ओंथि गैया। जाथावै जाथावै बाथ्राखौ बुङोलै नोङो। थांदो थां, गावबा गाव खामानिखौ मावहैदो। माहाजोन, आंहाथ' जेबो गावनि खामानियानो गैया, गासैबो नों होनाय खामानिसो गोजा। आंथ' गावनो मिथिया आंनि खामानिया मा। नों दानि बावैसो आंनो दै लाबोनायनि सिगां मा खामानि मावबाय थादोंमोन, बेखौनो मावहैफिनदो। औ जागोन दे जागोन। आंथ' थोरसिसो सुबाय थादोंमोन, बेखौनो मावहैफिननांसिगोन। मा साननानै दाहोना लाफ्लांखो आं बेखौ? एसेबां आदुवा जागोन ना जायालै बिदों। नोंसोरथ' आंजों बै समाव मा घटना जादोंमोन मिथियाना? नोंजोंलाय माला मा समाव मा घटना जाखोलै? जोंथ' जेबो खोनायाखै माथो। बै समावब्रा, बै समाव जेब्ला आं हाग्रायाव बोसोरथाम दंफां दानाय खामानि मावबाय थाब्ला। खोनायाखैथ', बै समाव मा जायामोन नोंजों? दे खोन्थादो। बिराद गिदिर घटना जादोंमोनब्रा। आं खायसे बारग'बोबाय, गुबुनबाथ' बि खालिनो थैखाबायमोन। मा गुदि बिजौ गैयै खोथा बुङोब्रा? बुंनोबा मोजां बुं, मा आद्रा खिद्रा। माबालै, सानसेखालि आं दंफां दानबाय थानायावनो मोसा मासे ओंखारबायना। दाना मा खालामनो, आंथ' सानदोंमोन दिनै थैखाबायलै। अब्लानो आंहा मोनसे सोलो फैबाय, आं मोसाजों खमलायना मोसाखौ खानो। नोंनि मेलेमा बिराद खामानि होयोथ', सोलो सानखांबाय बेबो मोसाखौ खानो। नंखायथार बे बाथ्राया, नंखायथार। नै नोंसोर फोथायाना, बेनिखायनो बुंनो बायोलै आं। ओ दादा, बिनि बाथ्राखौ बादो। बिनि उनाव मा जायामोन बुंलाय। नों मोथाखौ खानो नागिरब्ला मोथायाथ' नोंखौ ग्लब मन'खाबाय खोमा। नै नै बे जाम्बानि बाथ्राखौबो खोनादो। बेखौ जुदि बै समाव मोसाया मन'मायमोनब्ला दिनै बेयाव थागौमोन नामा? औ नंगौथ' आलो, बे बाथ्राखौथ' आं दाननोनो लोङाखैमोन। दे नेवलाया दा बुंदो, बिनि उनाव मा जायामोन? आं मोसाखौ खानो जोबोद गोसायै खारलांबायना, मोसायाबो आंथिं जोबोद गोसायै खारबोबायना। आंबो गोसायै खारलांदों, मोसायाबो गोसायै खारबोदों। बेनि उनाव खाथियाव मोनहैनाय लोगो लोगोनो बारसिनगासिनो मोसानि गोदोनायाव दिरुंखौ खानानै दंफाङाव खाथाबना लाखिबाय आं। नंमारगौना? ओमफ्राय उनाव मोथाया जेबो खालामनो हायाखै नामा? हायासैथ' आरो, आंखौखि माबा खालामनो हाबावो बे? खानाय उनाव थिग बुबाय आं, आरो बोनानै हाग्रा गेजेराव लांनानै हागारना फैबाय आं। नोंथ' बिराद बाख्नायजाथाव खामानि मावबाय बिदिब्ला, बिराद गोगोला माथो नोंलाय आदा। आंखौबो फोरों आदा, बोलै मोथाजों खमलायनो हायो। आंबो मोथाजों खमलायना गारना लाबोना थैमा बायदि फिनो थां। फोरोंदो दे आदा दानो। दानो दिनै आंहा सम गैया, मालाबा मोजां सम लानानै फोरोंगोन दे आं। आंहा दाबसे जायगायाव थांनांगौ दं, आं थांनोसै दे। बे थांबायथ' माथो, दोनैनो थोलोंनो सानदोंमोन आं। जाम्बा लरग', नों बिनि बाथ्राखौनो फोथायबाय? बिलाय माला अबाव खामानि मावनो थांखो हाग्रायाव? मानसियानो सावसुबसो। थैथो बुंदों खोमालै बेयो, बेथ' नंखाय बुंखाया। मोथाजों बोलै खमलायनो हायो, बेजों थोलोंजाथारगोन आं। बेबोथ' खम जाम्बाखा, नंखाय बाथ्राखौनो फोथायना लाबाय। दानिया खिथु नागारखानाय नंला बियो। आयै आयै दानख', बे माइखौ दाउआ जागासिनो दङ, नों नुवाखै नामा? नुनानैबो मानो होसोआखै नों? नोंखौ आङो माइखौ नायनो होदोंना होआखैमोन? माहाजोन, आंथ' माइखौनो नायगासिनो, माइनि अनगा आं जेखौबो नायाखैनो। माइखौ नायदोंब्ला बे दाउफ्रा मानो जागासिनो दं? गावहानो होनबाय माइखौ नायबाय था, गावहा दाउखौ नायनोनो थिनाखै, बिनिखायनो आं माइखौल'सो नायगासिनो। इसोर मासे जाम्बा नोंलाय। माइ नायनाय माने बेनि सिङाव माखासे बाथ्रा हाबनानै दं, बेखौबो नों मिथिया? माइ नायनायनि सिङावबो आरो बाथ्रा हाबनानै दं बोरो? माथो आं जेबो बाथ्राखौनो नुवाखै। ना माइनि सिङावसो हाबनानै दं नामा? अख्रेबना नायबासो नुसिगोनदां। होद जाम्बा, नोंखौ माइ नायनो होनायनि ओंथिया खालि माइखौ नायबाय थानायनिल' नङा। माइखौ दाउ मोसौ बोरमा जाफैब्ला होना हो, माइखौ जानो दाहो, बुजिबाय? अ बाथ्राया अब्ला बिदिसो, बेखौनो आं बुजियाखैमोन। ओमफ्राय दाउआ एसे जानायालाय मा जानो? दाउ मासेखौ जानो होब्ला मानै फैगोन, मानैखौ जानो होबा माबा फैगोन, आरो ओइ माबाखौ जानो होबा 100 दाउ फैगोन। बिदिनो बारायबाय थाबा बिदिनो माइखौ जालांजोबगोन। एबारनिफ्राय मासेबो दाउखौ जानो दाहो। जागोन माहाजोन। मा दाउ मोस्रोम मासेबो जानो होला आङो। दिनै हले दाउ बेदरखौ मोनजाखागोन। गोथाव गोथाव मेवा गोखै होलायनानै संनानै जागोन आं। र' मानैसो फैबावथों, जेखौ बोना होगोन आं मानैसो फैबावबानो। सो सो हुर हुर खार खार, मालायनि माइखौ मानो जाबाय थादों नोंसोर? आरे आरे बे जाम्बाया मा दाउखौ होलाबायखो? ओइ जाम्बा लरग', बे दाउखौ मानो होना होजोबखो? बेसेबां जमबाय थादोंमोन आं। अ बे माइआ नोंनिसो बिदिब्ला। दाउफोरा माइखौ जाबाय थादोंमोन, बिनिखायनो होहरबाय आं। मोजांसो मोननांगौ नोंहा। मोजांसो मोननांगौ नामा? साला नोंखौ आं हगारा, बुख्रेबगोन आं नोंखौ। बे मानसियालाय मा जालाबायखो? बुनोसो होसोबाय माथो। जानाय नंलालै। साला सैमानि फिसा, बेसेबा गोबावनिफ्राय दाउखौ जमबाय थादोंमोन आं। सोर नोंखौ होसोनो थिनदों? बे मानसिया थारैनो फाग्लासो खोमा। बिनि माइ जानायखौ होसोना होबाय, साबायखर होनांगौआ बुनोसो होसोबाय। मोजां मावनायनि फिथाइया गोखासो माथो। ओइ नेवलाय, रथ'लाय रथ'। ए आमाय, माबाफोर बाथ्रा दंमोन नामा? आं नोंनि मोनसे गिदिर बाथ्रा खोनादों, बे बाथ्राया नंमारगौ ना? हाबाब, बोराया मा बाथ्रा खोनाखोलै आंनि? आंथ' जेबो गाज्रि खामानिखौ मावाखै। ना गद'नि माइबारियाव खिनायखौसो नुबाय नामासो बोराया? ना सोमलिनि फिसालानो बोरमा खिखौनो गोसोम बादाम होनानै जाहोनायखौसो मिथिबाय नामा बोराया? मा जाखो नोंलाय, मा सानबाय थाखो? नंमारगौना बाथ्राया? आमाय आंनि मा बाथ्रा मिथिखुमाखोब्रा? माथो नों मोसादो खोमलायना मोसाखौ खाना दोनदोंमोननो, नंगौना नङा जाखो बाथ्रायालाय? अ आमाया बे बाथ्राखौसो मिथिखुमाना दं। बे खि जाग्रा जगदानो खिन्थाखादों खोमा। जगत बुंनायावसो मिथिबाय आं, नङाब्लाथ' मिथिनाय नङामोन। बुंनांगौब्रा नेवलाय, एथ'ग्रा गोहोगोरा खामानि मावदों नों, बयनोबो खोन्थानांगौ। लाजिलाय लाङोलै आमाय बुंनानै लानो। एथ'ग्राब फिसा बाथ्राखौलाय मा बुंनानै लानो साननानैनो बुंना लायाखै आं। बेथ' फिसा बाथ्रा नङाना, मोसादो खमलायनो हानायाखि फिसा बाथ्रा नामा? नोंथ' बे खामानिनि थाखाय बान्था मोननांगौ। मालाबा गामियाव मेल खुंबा रायजोफोरजों लोगो नांनानै नोंनो मान बावगोन। बे जगरनो ओरैनोसो बुंलाबायदोंमोन आं, बेखौनो बियो मानसिफोरनो खिन्थाबावबाय आरो। नेवलाय आदा, नों बेयावथ' दं। नोंलाय बबेनिफ्राय मोनफैलायखो? आं बेखौनो नागिरबाय थादोंमोन। थौदो आंखौ फोलोंदो, मोथाजों बोलै बुलायो। आंहा मोनसे फिसा खामानि दं, आं दानो फैफिनगोन, नों बेयावनो थाथ'लाय। जगत फंबाय, गोख्रै थाबायदो, हर जाथारबाय। दा माहाजोन आंखौ थिग रायखासिगोनसो खोमा, मैगं लायनानै एथ'ग्रा गोबाव जाबाय होननानै। मा दाखो, मानो नेट'खो? जगत फंबाय, बै अखाफोरखौ नायलाय, दैयाव बोरै गोजावना दं। औ नंगौथ' आलो, बेथ' बिदि थाबाय थाबा दैयाव गब'लांगोनथ', आरो दिनै गब'लांबा गाबोन बोलै हलदागोन। आलो हलदायाबाथ' जों थानाव खामानिखौनो मावबाय थानांगोन। जों बे अखाफोरखौ गब'नायनिफ्राय बासायनो नांथिगोन। नों थार बाथ्राखौनो बुंदों, जों गोख्रै माबा मोनसे खालामनांसिगोन, नङाब्ला जानाय नंला। आं ओंखारनानै थिखांना लाबोनोसै नामा? र' दैया मावब्लाथाय बायनोबो हागौ, लासैनो बोखांनांगोन। आंथ' खोनादों अखाफोरा थुलानिसो, गोजावनानै बिथिं बिथिं थांब्ला दिगदार जागोन। नों सायावनो थाथ', आं ओंखारना लासैनो बोखांना लाबोगोन। नों बोरिनिफ्रायनो हमहर। ओइ ओइ जाम्बा, मा दैयाव बारलाबायखो? ना गिदिरसो ओंखारदों नामा? दैयाव अखाफोरा गोबोनो नागिरदों, बेखौनो बल'नो नागिरदों। मा अखाफोरा दैयाव गब'नो नागिरलाबायखो? बै दै गेदेराव नायहरलाय। नोंसोर मेलेमखौ न'आव दोनना फैदों नामा? बेलाय अखाफोरा दैयाव रिफिनायसो दा, हनै अखाफोरा गावनि जायगायावनो दंबाय थायो। नंगौथ' आलो, आदा दानख' ओरैनो बारदुमबाय नों। नोंसोर जाम्बा सानैजों लोगो जानानै जाद जाद खालामनो रोंगौथ'। आयु, दिनै मासे बानायनांदों। हालेवालासिनो दोनबालाय माथो जानोब्रा? हालेवाबालाय बहाव जानो? ओंखाम मोनजागागोनबो बेथा। अखा फैहां फैहां हालेवना दोनखाबासो मोजां जागोन। दसे थाबावनोसै, बिनि उनाव एवनोसां। बाबालाय बहा गनो? बोरै जाखो नेवलाय? हालेवनो फैनाया माथो जिरायबायसो थाबाय, माला हालेवगोन बिदि जिरायबाय थाना? जागोनब्रा जागोन दानख', दसे आराम लादों। नोंलाय बेयाव दिनै बोरै नुजाफैखो? गावबुरायनि हाखौ माहाजोना आबाद मावनो लादों, बेखौनो हालेवनो फैदों आं। नाथाय गावबुरायनि हायाबा बबे दब्लायसेया जाखो? नों मिथियो नामा नेवलाय गावबुरायनि हाया बबे? औ मिथियो। र' बेथ' मिथिया गावबुरायनि हाया बबे। आंनाव मोनसे सोलो जाखांफैबाय, आंनि हाखौनो गावबुरायनि हा होनानै एवहोनोसां, अब्ला आं बारग'गोन हालेवनो। बेथ' जाम्बाखा, आं जा बुंगोन बेखौनो मानिना लाखागोन। नेवलाय मा सानबाय थाखो? खोन्थादो माबार, गावबुरायनि हाया बबेया? गावबुरानि हाया बै जोंनिया, जोंनिखौ एवजोबबानो जाबाय। दे होमबालाय आं एवहैनोसै। आंहा आराम जाबायलै, बे दानख'आथ' आंनि हाखौ एवजोबखासिगोन। न'आव थांनानै उन्दुना थाहैनो नांसिगोन। आया, बे जाम्बाया सोरनि हाखौ हालेवबाय थाखो? ओइ दांख', सोरनि हाखौ एवबाय थाखो नोंलाय? माहाजोन गावहानो गावबुरायनि हाखौ हालेवनो होबाय, बेखौनो हालेवगासिनो आरो। सोर खोन्थाया नोंनो बे गावबुरानि हा होननानै? गावबुरानि हाया अबेथिसो दं। मा गावबुरायनि हाया बे नङा? नेवलायाथ' बुंदों गावबुरायनि हाया बेनो, बेखायनो हालेवगासिनो आं। बे हाया नेवलायनिसो, नोंखौ थगायदोसो बियो। नोंखौ बुंखाबाय आं गावबुरानि हाया थांबा आगसि जायो होननानै, बेखौनो गोसोआव लानो हायासै नों। जाम्बाखायनो नोंखौ बयबो थगायो। दानो मामार बैहाय हालेवहैदो। बै नेवलाया आंखौ थगायना गावनि हायावसो हालेवहोबाय, बिराद थगायसुला माथो बिलाय। नै माहाजोन, दानो थांनोसैबो गावबुरायनि हायाव हालेवनो। बे मानसि सासेजों मा जाबावगोन? एसेबां आदुवा मानसि थायोना, आरोबाव बुंग्रायाबो बुंग्रा, मानोथो बिदि थगायनांगौ? सोर फैदों? सोर फैदों बेयाव? रावबो नङा, बारजोंसो गोलैदों। ए नंगौ नामा? बिदिबा उन्दुना थाफिननोसै आं। मासे जाम्बा मानसि बेलाय, रावबो गैया बुंबाय बेखौनो मानिनानै लाबाय। मोजाङानो जाबाय, आंहा खावनो मोजांसो जासिगोन। गैला गैला, आंनि गासै मोजां मोजां बेसादखौ खावनानै लांजोब्बाय। दानख' नोंथ' बाहायनो उन्दुथारदोंमोन, बिदिब्ला नोङो एसेबो मिथियासैना? सेस गासै खावनानै लांजोब्बाय। माहाजोन आं हराव सोर फैदों बुंदोंमोन, अब्ला सिखावा रावबो गैया बुंदोंमोन, बिनिखायनो आं दो दो उन्दुलांफिनबाय। हाय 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 दानख', मालाबाथ' मेलेमखौ बाहाय। मानो एसेबां आदुवा नों? मानो एसेबो साननो रोङा नों? माहाजोन बै सिखावबा सिखावबो आरो थगायसुलाबो, गाव थानानैबो रावबो गैया बुंदों। नोंखौ आं माथो बुंबावनो दानख', भगबाना नोंनो मेलेमखौनो हरनो बावदो खोमा। जानाय नङा, जानाय नङा, नोंनो आं खनसे खाबु होबावबाय। बे बारनिफ्राय गोरोन्थि मावबाथाय नों आंनि न'आव थानो मोननाय नंलिया। जागोन माहाजोन जागोन, आं बे बारनिफ्राय जेबो गोरोन्थि मावला। ओइ गयारा मादै, बबेयाव थांनो नागिरदों नोंलाय? आं एसे बाजार फारसे थांनो नागिरदों। नोंलाय बबाव थांनो नागिरखो? आंबो बाजारावनो थांनो नागिरदों। फैदो आदै, आंजोंनो थफादो आंनि मटर साइकेलावनो। बिदिबाबो जायोथ' आरो। दानख', नों साइकेलखौ लानानै न'आव थांफिनदो, आं गेटदादोनो थांफानोसै। माहाजोना आंखौ खम जाल्लायाव खोख्लैबायना, दानि आं साइकेलखौनो सालायनो रोङा, एथ' गोजान नारनानैसो लांनो नांसिगोन। मा जाखो आदा? साइकेला माथो नारलांबायसो थाखो ना सालायनो रोङा नामा? जारौआबो मा मा बुङो, रोङोब्रा आंबो साइकेल सालायनो। माबा गाज्रि जादों, बेखायनो मेकानिकनाव लांगासिनो नारनानै। नंगौना नङा जाखो? माथो मोजांसो नुदों। मा गाज्रि जाखो? गावहा सालायनोनो रोंखाया खोमा। गाज्रि जादों जारौ, सिङाव माबा माबि गाज्रि जादों। आं थांनोसै दे, आंहा समनि आंखाल। नेवलाय, ओइ नेवलाय, न'आव दंना गैया जाखो? नेवलाय आदा, ओ नेवलाय आदा, ओंखारबो ओंखारबो, नोंनि गोहो बोलोनि गोनांथि जानानै दं। माबाल ओंखारबोलाय। माबार फै नेवलाय, माबार फै, नोंसो जोंखौ बासायनो हासिगोन। बेरे फुंजानि सोर दावराव जाफैलाबायखोब्रा, उन्दुनोबो सुख गैला माथो। माथो आमाय आयंसो आरो जगत, मा जाखो बेरे फुंजानि आंनि न'आव नुजाफैबाय? जोबोद गिदिर खैफोद जाबाय दा नेवलाय, बे खैफोदनिफ्राय नोंथ' जोंखौ रैखा खालामनो हाथिगोन। नों नङाब्ला जों थैथारगोन खोमालै नेवलाय, नोंनो जोंनि रैखागिरि जानांसिगोन, जोंखौ रैखा खालामदो। औ औ, नोंसो हागोन बे खामानिखौ, बेनिखायनो जों नोंनाव मदद बिनो फैदों नेवलाय। हाब, मा गिदिर गदना जाखोलै, आंल' हानाय, रोखा रोखा बुं मा जामारदों? अबेनिफ्रायबा मैसो फाग्ला फैना मानसिफोरखौ सौगासिनो, सोरबा सोरबा जोबोद दुखु मोनबाय। बै मैसोखौ थाबनो हमथारनांगोन। हमबानो जाबायना, बेखौलाय आंनाव मानो बुंफैदों? आदा, बै मैथोखौ नोंथ' हमनांगोन। मा आंसो हमनांगोन? आंलाय बोरै हमनांगौ जाखो? आदायाथ' मोदाखौनो हमनो हादोंबा बेथ' मैथोदो ओरैनो हमनो हागोन। नेवलाय, थां थां, गोख्रै बै मैसोखौ हमहैदो, नङाबा मा खालामगोन जेबो मिथिनाय नङा। हनै मैथोआ बेयावनो थफैबाय, मा जाबावगोन दाला? आदा जों थाखोमाना नायबाय थागोन बोलै मैथोखौ हमो। थ'दो थाखोमा हैनोसै। मा जालायाव गोग्लैखोलै दुगा दुगा बुंना लानाया, दासो मोनफ्लांबाय, खाराबाखि जाबावगोन बि। बेनो जाबाय नोंनि मैसो हमनाया, बेनो नों मोसा हमग्राया, थगायसुलासो माथो बिलाय। नोंनो बान्था नङा दान्थासो होनांगौ, जाया फ्रामा बुंलाबायो माथो बिलाय। थ' थ' थांनोसै, खामानि गैया बे मानसिया। दानख' आं साननैनि थाखाय दाबसे जायगायाव थांनो नागिरदों। नों न'खौ मोजां नाय, सिखाव हाबनो हागौ। नों दरजा खाथियावनो उन्दु, दरजा खाथियावनो थाबाय था, दरजानि गोजान जानाङा। दरजाया जेराव नोंबो बेहायनो जानांगोन, मिथिबायना? जागोन माहाजोन जागोन, नोंथाङा जेबो जिंगा जानो नाङा। आं दरजाखौ गावनिफ्राय गोजान खालामथारा। ओइ दानख', मा बिदि थाबाय थाखो? गामियाव लांदां आबाद नायनो थाङा नामा? गैयालै, थांनाय जानाय नङा। माहाजोना न' नेनो होदों, दरजाखौ नायनो होदों। बे दरजाखौलाय मा नायबाय थानांगौ? ग्रोब फांदो दोनदो, सोरथो फैनांगौ? होद, नोंहा दरजाखौ नायबाय था, जों थांनोसै। लांदां आफादखौथ' आंबो नायनो लुबैदों, नाथाय माथो खालामनो। माहाजोन आंखौ दरजाया जेराव आंखौबो बैयावनो थानो होदों, दरजाया जेराव आंबो बैयाव। बिदिब्ला माहाजोन आंखौ दरजाखौसो जोथोन लाखिनो होदों। बिदिब्ला आं जेराव थाङो दरजाखौबो लांफानो हागोन। लांदां आफादखौथ' नायथारगोन आं। हाबाब, न'नि दरजाखौलाय सोर बबाव लांखो आरो दानख'बा बबाव थांखो? माहाजोन नों मोनफैबाय? ओइ दानख', बे दरजाखौ नों मानो लाबथिंदों? मा नहा नहा मावबाय थायो नों? माहाजोन गावहानो बुंदोंमोन माथो दरजानिफ्राय गोजान जानो नाङा। बेनिखायनो आं दरजाखौ लानानै लांदां आफाद नायनो थांदोंमोन, नाथाय आं दरजानिफ्राय गोजान जायाखै दसेबो। नोंखौ आं मा खालामबावनांगौ? नों आंनि न'आव थानो मोनला, नों दानो ओंखारलां। माहाजोन आंलाय नों जा बुंदों बेखौसो मावदोंमोन, दा आंलाय मा दाय मावखो? ओंखारलां होनदों, ओंखारलां।